Badal and Cookery Tube channel. Hello लोगोफोर नोंथांमोननो दिनै आंनि गोदान YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आव नोंसोरनो 2020 मायथाइनि HSLC एग्जामनि रुटिन खोन्थानो नागिरदों। बेनि थाखाय नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालाम। बेनि थाखाय नोंथांमोनहा गाव क्रोम ब्राउजाराव थां, सार्चबाराव थांनानै सार्च खालाम आसाम SSLC रुटिन 2020 बिदि होननानै सार्च बाराव सार्च खालामदो। आंना एसे नेट स्ल' जादों, बेबायदि फैबाय। दानिया ओंखारसिगोन। स्क्रल डाउन खालामदो। दानिया स्क्रल डाउन खालाम। ओमफ्राय नैहाय आसाम SSLC रुटिन 2020 सेबा बेहाय खालामदो। नोंथांमोना गोजा नुखागोन दे बिनि माबाखौ, आइकनखौ। बेहाय खालामदो। स्कुल गोजा नुखागोन बेबायदि। बे सेरना होदो। दानिया थांदो वेबसाइटआव। लडिं लादों आंना दा। लडिं लादों एसे नेटनि। दानिया फैबाय आसाम SSLC रुटिन 2020 फैबाय। दानिया स्क्रल डाउन खालामदो। नोंथांमोनहा नैहाय माबाखौ फरायनो हागोन। आं फरायलासै, दा डाइरेक्ट थांसै रुटिनाव, डाइरेक्ट थांसै। स्क्रल डाउन खालामलांबाय था। फैबाय दानिया एग्जाम डेट मर्निं शिफ्ट 9 AM to 12 PM, आफ्टारनुन शिफ्ट 1:30 PM to 4:30 PM। फैगोन। जोंना गासिबो फुङाव जाखागोन। बर' मिडियामनिया फार्स्ट खालि दं 14 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। 2000 फेब्रुवारिनि फार्स्ट खालि दं इंलिस। आं डाइरेक्ट मेनखौल' खोन्थालांगोन, बर' मिडियामनिखौल'। सेकेन्ड खालि बन्द' थागोन साननैसो। बेनि उनाव आरो 18आव थांगोन डाइरेक्ट। गोबाव मोनगोन ससियेल साइन्सखौ फरायनो। बेनि उनाव दं 22 खालि जेनेरेल मेथ्स। 22 खालि जेनेरेल मेथ्स। बेनि उनाव दं 25 खालि जेनेरेल साइन्स। 25 जेनेरेल साइन्स। आरो बेनि लोगो 26 खालि MIL। इंलिसआ नङा, MIL फार्स्टआव इंलिस दंखायो। बेयो इंलिसआ इंलिस मिडियामनि थाखायसो, माने अल्टारनेटिभ इंलिस। दानिया फेब्रुवारि 28आव जोबगोन। इखालि दं जोंहा हिन्दी। नोंथांमोनहा गावबागाव मबाइलाव थांनानै नायनो हागोन। गावबागाव मिडियाम हिसाबै इंलिस मिडियाम, एसामिस मिडियामबो नायनो हागोन। आं नोंथांमोननो रुटे साबसिन खोन्थादों। नोंथांमोनहा गावबागाव नायनो हागोन। बे थांनाय एग्जामनिसो। आं नोंसोरनो गुवार खोन्थानो र'। गुवार खोन्थानि। नोंथांमोनहा बिदि नुगोन। आं माने दहाय बानायनासो लादोंमोन गुवारखौ। नोंथांमोनहा गावबागाव मबाइलाव थांनानै बिदि नुगोन। गुवारै खोनाबाथाय बेहाय डेस्कटप साइडआव सायना ला, क्रोम ब्राउजाराव थांनानै ओमफ्राय नायनो हाबाय। बिदि फैगोन। एसे लडिं लादो। बेबायदि फैगोन। दाना स्क्रल डाउन खालामफिनदो।
नोंथांमोना स्क्रिनशटबो खालामना लाखिनो हागोन आरो जुम खालामनो बागैहाय नोंथांमोना गोसोबायदि नायनो हागोन। बे नोंथांमोना डाउनलडनि अपसन फैगोन, गाहायाव दं खोन्थागासिनो नोंसोरनो स्क्रल डाउन खालामदो। गाहायाव दं हाउ टु डाउनलड दं। हाउ टु डाउनलड नोंथांमोना नुदों जानांगौ। हाउ टु डाउनलड जुम खालामना खोन्थाबाय नोंसोरनो। नाम्बार 1 दं, नाम्बार 2 दं, नाम्बार 3 दं, नाम्बार 4 नोंथांमोना बेहाय वेबसाइटनि नाम खोन्थादोंहाय बे दं सेबा अनलाइन अर बेबो मोनगोन नोंसोर डाउनलड खालामनो। ओमफ्राय आसाम एसएसएलसि रुटिननि गोजानै जि होननानैबो मोनगोन। पिडिएफबो बानायना लाखिनो हागोन नोंथांमोना, पिडिएफ दंबा बेहाय दा नायनायनिफ्राय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामलां, शेयार खालाम आरो बेल आइकनाव सोनानै नोंथांमोना अल नटिफिकेसनाव सोना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनाया नोंथांसिम सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।